हाइ कमान्डा आंखौनो हरगोन होननानै आं दासिमबो बिसासाव दङ आरो 14 चिरां दुवार्सआवनो आङो गेलेनो थाखाय जुदि आंनो टिकेटखौ हरो आङो बेनि थाखाय जेब्लाबो रेडि दिनैनि बे परिस्थितिखौ बुजिखादो जे इलेक्शननि बारहावाया दासो फैजेनदों बे समावनो बुख्रेब बुख्राब इउपिपिएलनि मावथिफोरखौ सिखाजों दानबाय गाबोन मा खालायगोन गतिके बिटिसिनि रायजो राजा नोंथांमोन आं नोंथांमोनखौ खावलायो बे परिस्थितिखौ बयबो बुजिदो ओंखायनो ज' जादो बेबायदि उपशक्तिनि बिटिसि एगेन्स्ट शक्तिनि एगेन्स्ट जोङो गसंनांगोन आङो दा मोनबा जिल्लायावबो मिटिं जादों आरो बाहाय नुनो मोनदों जेसेबां दासिम मिटिं जाबाय समग्र समस्तियावनो इउपिपिएलनि देरहानायखौ रोखा नुबोदों दतमायाव दाख्लै मिटिं जादों दतमायावबो 10,000नि खम गैयामोन गतिके मिटिंआवनो जुदि 10,000 थायोब्ला सासे सासे मानसिया साथाम जुदि भट थायो गावजों लोगोसे न'खराव सानै अब्ला 30,000 बाहाय भट फैयो नोङो परबजराव थांदो हानि जेसेबांखि दावराव खालाया मानो परबजरानि मानसिफ्राथ' इउपिपिएलखौसो सापर्ट खालामदों दाख्लै जि मिटिं जाबाय बाहायबो 10,000नि बारा मानसि मैया जि मिटिं जादों आगोलाव नोंथांमोना नुगोन प्रथम मिटिं जादों देबर गामियाव बेसेबां मानसि दं 10,000नि बारा 12,000सिम मानसि दंमोन बेवहाय अब्ला देबर गामि समस्तियाव इउपिपिएलनि देरहानायखौथ' बयबो नुदों बेखौ आं बुंनांगौ नङा नोंसोरबो बुंनो हायो नोंसोरबो नायदों बेसेबां मानसि दङ आरो ओरैहाय बाक्सायाव जेसेबां जादों उदालगुरियाव जासै गासैबो बिब्दिनो गतिके नुनो मोनदों आं बुङा जे 40ता देरहागोन 30ता देरहागोन 35ता देरहागोन आं बेखौ बुङा खिन्थु इउपिपिएलआ हारसिङैनो सरकार दानो जि नाम्बार नांगौ जायखौ मेजिक नाम्बार होननानै बुङो 21ता आरो 21तानि बारा बेखौनो मेजिक नाम्बार होननानै बुङो मेजरिटी बे नाम्बारखौ इउपिपिएलआ मोनगोन आरो इउपिपिएलआ हारसिङैनो सरकार दानो हागोन सार नोंथांखौ बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव हाबनायनि उनाव नोंथाङा माने बेसेन गैयै सासे दैदेनगिरि जाबाय दा बिथाङा मिटिंफोर लिंहरजाया माने ससियेल मिडियायाव खोनानानैसो बिथाङा हाबाफारियाव बाहागो लायो जायहा बुंदों बेथ' इउपिपिएलनि मानसि नङा जाहैबाय नङा होमबा गतिके आंखौ लिंहरदों ना लिंहराखै आं बोरै थांदों थाङाखै बे बोरै मिथिगोन रायजो राजाफोरखौ बेबायदि प्रपागान्डा खालामनानै बेसेबां थगायनानै दोननो हाबावनांगौ जे इउपिपिएलआ 0 जाहैबाय बिपिएफआ 1 नाम्बार सोरबाया 2 नाम्बार मावनानै खोन्थादो लेक्सार मानो होबाय थादों मावनानै खोन्थादो दिनै ख्रेब मोनजोब्बाय बिसोरो सिङाव जेबो गैथारला नालाय बायदिसिना बुंनानै मानसिफोरखौ बोरै लाखिनो सेस्था खालामबाय मानो बिदि भाषा ओंखारलाबायो बिसोरनावलाय आरो जायफोरखौ खोनायोब्लानो रायजो राजाफ्रानो खाथियाव थांनो नागारै गोजानावसो फैफिनो नों नुवाखै दाख्लै जे देरहायोब्ला आर'नाइ होगोन जेनब्ला खिन्थु सिन्देलनि माला गानहोगोन सोर थांनांगौ बिसोरनि खाथियाव जेनगोन देरहागोनखौ सोर नेताया बुंनो हायो नोंजों मोजां मोननानैसो थांफानो नागिरदोंमोन आर'नाइ गानहैदों खामानि मावगौमोन दा बेवहाय जेनगोन बायदि सानोब्ला सोर सासे मानसिया खाथियाव थांनांगौ बेखौ सिन्देलनि माला गानहोगोन बुंथारदों बे बोरैहाय नेताफोरनि बे भाषा जानो हायो बे नेताफोरनि चरित्र बोरै जानो हायो गतिके पार्थक्यआ बेवहायनो इउपिपिएलआ सोरखौबा बखिनोबो थाङाखै इउपिपिएलआव जि जोङो दैदेनगिरिफोर दङ सोरखौबा गाज्रिबो बुङाखै राजनितिकआव मोनसे धोरोम थायो नाहा नोंनिखौ मावलां सोरबाबो गावनिखौ मावलांनो हानायनि अधिकार दं बियो गावसिनि गेजेराव राजनिति खालामदों होननानै गावजों गाव एसेबां गाज्रि भाषा बेबहार खालामलायनानै नांलायनाय बखिलायनाय सोंखारिलायनाय नङैखौ नंगौ बायदि बुंनाय रायजो राजाफोरखौ थगायनाय माने गावनिथिं फिदिंनो सेस्था खालामनाय बेफोरो इन दि लं रान मोजां परिस्थिति लाबोआ आरो आं सानो बिटिसिआव मोनसे मोजां राजनैतिक परिस्थिति लाबोनांगौ बेनि थाखाय बेवहाय जाय राजनैतिक दोलोफ्रा इलेक्शनाव बाहागो लानो नागिरदों बिसोरो मोजाङैनो बिटिसि बासिनि मोजां सिन्था खालामनानैनो बाहागो लानो प्रयोजन दं दहायनो बुंखांबाय जोंबो नुदों दाबो थिग जायाखै होनना बुंदों आंनो दारायगोन होननानै बुंदों खिन्थु दाबो थिग जायाखैसो होनना बुंदों
गतिके बिथाङा हयथ' डिसिसन लायाखै दासिमबो रायजो राजाफ्रा हयथ' लुबैदों खोमा बुंदों कि सारानो जोंनाव दारायफैदो सारानो जोंनाव दारायफैदो बिदि बुंदों खोमा बिनि माखासे दैदेनगिरिफ्रा ओंखायनो दे जागोन दे आंनो दारायगोन होनदोंमोन खिन्थु गावनो बुंदों दाबो थिग जायाखै सम दं पार्टिया जुदि नोंथांखौ नैबे 14 नं समस्टिनि केन्डिडेट हिसाबै फोसावनो डिसिसन लायोबा सारा रेडि दं नामा डेफिनेटलि दङ आरो डेफिनेटलि आंखौनो होगोन होननानै आसा खालामो हाइकमान्डआ देरहानायनि थाखाय जेरै देरहायो बेखौनो स्ट्रेटेजि लागोन जेरै बे स्ट्रेटेजि हिसाबैथ' बेखौ बे मिटिंखौ खालामनाय जादों आरो बेहाय नोंथांमोना बेसेबां मानसि दङ सानो बेहाय 10,000 मानसि गैया दंना गैया दङ दङब्ला नोंथाङानो बुंदो सासे मानसिजों साथाम जुदि भट गावखौ लानानै आरो साथाम जुदि लायो 10,000 into 30,000 जायाखै बाहाय सोर देरहानांगौ हारसिङै जुदि 30,000 मोनबायब्ला थाबावखौ बेसेबां 15,000ल'सो थाबावबाय खारन भटआ 45,000सो जायो बेखौ बे 15,000खौ गुबुन दोलोफ्रा मालाय रानलायना लागोन नोंथांनि हिसाबै गेलेनो गोसो दंना गैया बे एखे कुइसनखौनो सोंबाय थादों साब्रै सोंबाय आं दहायनो बुंदों हाइकमान्डआ आंखौनो हरगोन होननानै आं दासिमबो बिसासाव दङ आरो 14 चिरां दुवार्सआवनो आङो गेलेनो थाखाय जुदि आंनो टिकेटखौ हरो आङो बेनि थाखाय जेब्लाबो रेडि मैया उदालगुरियाव जोंनि जाथाय जानाय मा होनदों मैया उदालगुरियाव जोंनि जाथाय जानाय दाङाबाजि बिनि सायाव आं बेखौ नोंथांमोना बेखौ दहायनो सोंग्रोखानांगौमोन जे BTC आव मोनसे गाज्रि परिस्थिति लाबोनो बुख्रेब सिगि सग' खालामनानै गावसोर देरहानो BTCखौ कब्जा खालामनो थाखाय माखासे राजनिति दला इतिमध्ये सुरु खालामबाय आरो बेखौ जुदि जोङो लाइ होयो अब्ला आरोबाव BTC आव जाथि गथ' दल गथ' एरिया गथ' लानानै गोबां दावराव दावसि जागोन आरो बे परिस्थितिया बे सा लेभेलाव थाबथायाब्लानो गोबां जोङो लुबैयै गोदोनि बायदि परिस्थिति लाबोफिनगोन गावजों गाव नासयलायनाय बर' अना बर' असमिया अना असमिया आदिबासि अना आदिबासि नेपालि अना नेपालि बेबायदि जुदि परिस्थिति फैलायलायो अब्ला जोंनि BTC बासिनि जौगानायनि जि जोंनि सिन्ताधारा जोंनि गथ' गथायनो जि मोजां शिक्षा होनायनि सिन्ताधारा ओनसोलाव लामा सामानिफ्राय लानानै दालां बान्दो जोंनि कृषकफोरखौ जोंनि बिब' बिनानावखौ मोजां माने सहाय होनायनि खामानि मावनायनि बे सिमाङा बे गासिबो फैला जाजोबो जों जेबो मावनो हानाय नङा गतिके बेबायदि सक्तिखौ BTC आव जोङो जायगा होनो हाया ओंखायनो BTC बाखिया बयबो दिनैनि बे परिस्थितिखौ बुजिखादो जे इलेक्सननि बारहावाया दासो फैजेनदों बे समावनो बुख्रेब UPPLनि मावथिफोरखौ सिखाजों दानबाय गाबोन मा खालायगोन गतिके BTCनि रायजो राजा नोंथांमोन आं नोंथांमोनखौ खावलायो बे परिस्थितिखौ बयबो बुजिदो ओंखायनो ज' जादो बेबायदि उपशक्तिनि BTC एगेन्स्ट सक्तिनि एगेन्स्ट जोङो गसंनांगोन